Welcome to my channel, Sweet Friend channel. गासैखौबो आंनि चेनेला बरायहरनाय थाबाय आरो बेजों लोगोसे जों दिनैहाय सरलपारा पिकनिक स्पटआव थांगासिनो। आसा खालामो नोंसोरो जोबजासिम नायगोन भिडिअखौ। जायगा बिराद मोजां नायनो, दंफांफ्रा नायदो, दाउसेनफोर गाबनाय खोनायो, दाउ मैना, बिदिनो बिराद दाउफोर दं आरो लामाफ्रावथ' दाबुंसै एसे गिहां गिहां मोनलायो। बिराद मोजां आरो एक्सप्लर खालामनो थाखाय जायगाफोरा एडभेन्सार, बेनि थाखायनो थांनाय जाबाय आरो जोंबो। बिराद मोजां नायसाय जायगाफ्रा नायनाय लेटेस्ट। दायो हाग्रा सिं सिं फैनानै दायो न' गोनांखौ जों मोनफैबाय। एसे आराम मोनलायबाय गोसोखौ आरो थांगासिनो नै एसे गोजान दङ आरो एसेल'सै आरो बारा गोजान गैला। नायबाय था, बिराद इन्टारेस्टिं जायगाफोरा दा नुनो मोनगोन सरलपारा पिकनिक स्पटखौ। बिराद दुगैनो थांथारो दैया बिराद गुसु जाहैदों। नायनोसै जोंबो ना, दे नायलांबाय था। दायो जों मोनसिगोन, खाथिल'सै बारा गोजान गैला आरो भिउफ्रानो एसे जाजेनबायानो जोंना थांगासिनो। दायो सरलपारा पिकनिक स्पटखौ नुहुरबायानोसै नै हाजोफ्रा नायदो। बे हाजोनिफ्राय ओंखारबोनाय दैयाथ' खम गुसु जागोन बियो, सानानै नायदो। हाब मानि लाखिखो बेहालाय। जों दायो सफैबाय सरलपारायाव, आसोल जायगायाव सफैबाय आरो जों पिकनिक स्पटआवनो। भिउफोरा नायदो, बिदिनोसै मोजांथार थानो, बार खोलो खोलो, दैयाबो बोहैगासिनो। जों दा दान्दिसे थानानै दुगैगोन आरो बे जि जायगायाव दं बेजों एसे मानसिया खम, जों माने खमावसो हाबबाय आरो जायगानो थोआ नङाबा। नैबे दाखालि गोजावनाय जायगा आरो बे दैयानो दाखालि गोजावदों होननाया। बिराद कारेन्ट दैया। माने बेयाव फैयोबा एसे दै अखा हानायखौ एसे खेल लानांगौ, दै देरनायखौ आरो हाजोआव अखा हाबानो दैया देरबोयो नालाय। बेनि गेजेराव हाबनानै जाहैयोबा, दै बारनानै जाहैयोबा गारि फिसाफोरा बारबोनो हाया, बाइकफोरा बारनो हाया। माबा दं नालाय मोनसे बाइक थांजानायनि मोनसे लामा दं आरो फैफिननो हायो, खिन्थु
थाखा आरो गाहायफोरा बे दैखौ बारनो लायदों नालाय बिसोर फैनो हानाय नङा आरो जेनेबा दैया देरो अखा हाबानो हाजोआव बेनिखायनो जों एसे केयारफुल जानांगौ खिन्थु बिराद मोजां जायगाफ्रा दायो माने फोसाबदों आरो जायगाफोरखौ फोसाबदों बिदिनो एसे दं खोमा फोसाबग्रा साफा खालामदों आरो डास्टबिनफोरबो दङ डास्टबिनफोर बानायनायनि आरो औवानि हेबनाय बेबायदि मोजां जायगाया मोजांथार गारि गाहाय गायोब्ला मोजां नायनानै सालायाबा अन्थाइ बेफोरखौ बिदिनोसै आरो नायदों मानसिफ्रा हेभि गिदिंफिननो सानबाय थांनो सानासै दा गिदिंफिनबाय जों फैफिननाय समाव नै जोङो गल्डेन लांगुर लोगो मोनबोदों आरो गल्डेन लांगुरानो गल्डेन लांगुर मोजां खेबनो मोनाखै थाखुमादों चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबावनो नामा लोगोसे बेल आइकनखौ थु गोदान भिडिअ होनायफोरखौ नटिफिकेसनाव मोननो थाखाय थेंक इउ फर वाचिं